खुलुमबाय बेंग्लाय नार्जारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दा बेंटलनिफ्राय खोलाहा नामायबाय, बियो बेंटल, बैयाव थाबोबाय बेंटला। दा आङो काजलगाव थांगोन, नोंथांमोननो एसे देखायलांगोन। आङो आइनि थाखाय हस्पिटालाव थांगोन। हस्पिटालाव आइनि रिपर्ट लायगोन। दा बेखौ नोंथांमोननो एसे देखायलांगोन, गोबां हायाब्लाबो एसेखौ देखायनो नाजालांगोन। बेयो जाबाय बेंटल बाजारनि खोलाजों SSB केम्प दङ, ओमफ्राय पुलिस केम्प दङ, ओमफ्राय आबसु अफिस, बियो आबसु, बियो कलेज जाहैबाय। बे गेट नुनाया कलेजमोन, स्टुडेन्टफोर दं लामायाव। गोदान माबा दिहुनबाय नामा इयावलाय? यामाहा शरुमबो बानायबावबायसो नै लामायाव। बेयो जाबाय हस्पिटाल, बियो बेंटल बाजारनि खोलाजों दङ। बे जाबाय फरेस्ट अफिस बियो, ओमफ्राय ओरैहाय सानजाजों दङ पुलिस आउटपस्ट नियो। दा बेनो आरोना लोगोफोर, बेबा मा बावमोन आं मिथिला बेखौहाय। दा बेनो आरोना लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय था, जोङो थांगासिनो दङ। दा बेखिनिखौ आं खोन्थाबाय नोंथांमोननो, आरो नुबावगोन नोंथांमोना बायदि बायदि हस्पिटाल सिङाव। केनाया जाहैबाय SSB केम्प, ओमफ्राय पुलिस केम्पबो थायो नामाथाय, ओमफ्राय आर्मिफ्राबो थायो नामाथाय। बेनि आरो बिराद गुवार बियो, गोगोमनो जोंनि चिरां जिल्लायावहाय। बेखौनो देरसिन बायदि नुनानै दङ आंनि नोजोराव। बबेबा दंबावोसो नामा, आं मिथियाबो जानो हागौ। नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्टआव खोन्थाहर। बे काजलगावनि साहाजों जायो बियो, मा जायगा होनो बेखौ मिथिला। जायगानि नामा माखौ मोनथिया। बेंटलनिफ्राय नामायबोला लामायाव लोगो मोनो आरो, काजलगावनि बारा गोजान जाया, एसेल' गोजान जायो साहाजों। बेखौ पस्टार लिरनाय दं, फरायस्लाबनो हानाय नंलाय जों। बैयाव पस्टार लिरनाय दङ हनै, गेटना मोननैलै बेना। आं बेखौ नोंथांमोननो देखायाखैमोन। नैबे जों गेटना नैबेनो, मोनसेया बेनो गेटना, आरो मोनसे हरै दंबावो गेटआ। बिराद गिदिर जायो लोगोफोर। रायलायनायाबो आंनिया बाइकनि आवाजखौ बिराद खोनादोंलै, फ्रब। जामा बांखा गोगोमनो। जोङो बाइकखौ लासै सानांदों, मानोना बाइकनि आवाजआ बिराद हाबफायो नालाय, फोरनो। बेनि थाखायनो लामायाबो मोजाङालै बै ससेयाव, ओमफ्राय नैबे हरै एसे खोलाजोंबो मोजाङा लामाया, बिराद गाज्रि। ओमफ्राय बिदियावनो सोरबा स्पिड साना फैयो, आरो एसे कन्ट्रल खालामनानै सालायला जायो। गारिफोरखौहाय एफाराब बिदि सालायबांलाबायनो नाङा ना मोनदों होननानै, बिदियावनो सोरबा एक्सिडेन्ट जायो। दासिमबो जोबनो थाङा नै। माबा हाबदों नामा रा, माथो एफाराब भलिउम बुखोबाय थाखो, बार हाबदों नामा। 100सिमबो थांलाय लाङो भलिउमानो नै। नुबायना नोंथांमोना, दासिमबो जोबा। बेयाव लिरनाय दंनो DNSSB, काजलगावआनो गोलैयोलै लोगोफोर, काजलगावसो लिरदों। ओमफ्राय नैयाव गस्ला सुहैयो ना मायोथाय, नैबे दखानावहाय। बेयाव गस्ला सुहैयोनदां, आर्मि ड्रेस मा ड्रेस बर्ड होनाय दङ। ओइ दासो जोबनायसै लोगोफोर, दासो जोब्बाय नैयावसो, बिसिमखा। एकदमबारे सिद्दा गोगोम दे बे केम्पआ। रिपर्टखौ लानानै थांनोसै। दैलाय
दै मोजां रिपर्ट लेखाखौ हाननो आङो थालाय बे लेखा पेपारखौ बयोन बबेयावमोनथाय लेखायाबा लेखा रिपर्टआव मा मोनो नोंथांमोना नेबाय थादो मिथिनोब्ला दैथ' दे बेयाव फै बायद' रिपर्टआव আজি मिले হয় ini hoblaनो मोनगोन नामा বলতে লাগে না বিএসএনএলটাই সময় না লাগে রে একটু কানেকশন ওটা এনে বললে তুমি বুঝো না আমি কি করছি मोनबाय लोगोफोर रिपर्टखौ दा डक्टरनो देखायनोसै डक्टरा मा होनो डक्टरनि बुंनायखौ खोनासंनोसै जोंथ' मिथिया मा लिरनाय दं बेयावहाय थाबैनो जाफैबाय खामानियाबो दा रिपर्टआ बेनो नै बे लेखा फिसायानो नैबे मोनबाय रिपर्टखौ ओमफ्राय डक्टरजों लोगो हमनायसै मा बेमार मोनदों नायनायसै अन्थाइनि कन्डिसना माबायदि दङ दा डक्टरनो देखायब्लासो मिथिनायसै रिपर्टखौथ' मोनबाय बेयावबा मा जायो मिथिलालै दा जोङो देखायहैगोन डक्टरनो मेडाम डक्टराबा दंना गैया जाखोलै सारिथासो फैयो होनदोंमोन ओरैसो थांनांगौलै ने ओरै सिं औ बेजों खामानिफ्रा आन्दायलायलाङोलै मेडामा आंनो दिन्थिफै होननायलाय ओंखायनो मेडामा दिन्थिहैनोसै लांनानै बे रिपर्टखौ लांनानै मा मोनो जोंथ' नाला मोना बेफोरबायदिखौ ओरैमोन बेयावनोमोन नामारा रुमा बेनो बायद' गैया नामा नै मुलियाखौ मोनसे नागिरब्लाबो मोनबावासै नै ना काजलगाव बाजारावसो नागिरहैनायसै 3 नाम्बार मुलिखौ काजलगाव बाजार जेबो मुलिखौ नागिरब्लाबो मोनाखिसैलै काजलगाव बाजार सोंफैलायबाय नै गारियाबो दोनथ'दोलै हरै सोलाबायनानै दोनथ'दो मुलि नागिरनि आङो काजलगाव बाजारा बेनो लोगोफोर फार्मासि Untuk itu sini kita 3 nomor tu. 3 nomor tu. Naik.
गैया मोनबावासेयावबो बेबो नामा बे फार्मासि नङालै फार्मासि जायो नामा नंगौ सिन नाम्बारखौ सोंलाय दङनो मोनसिगोन खोमालाय मोनबाय जाबायलै मोनबाय अभार ब्रिज सिंजों हाबबाय जोङो मुलिया मोनबाय खुनुरुखुम मुलिल'आवनो 1000 थाखा इसिबांल' मुलियाबो दा सेन्ट्रेल बेंकआव गय जानो लै ओंखाम मोनजा गय जानोसै बोरैथो सेन्ट्रेल बेंकआलाय बै हा बेनो बैयाव फैसा दिहुनना लाग्रोनांगासैलै गय जाबाय ओमफ्राय एटिएम दङ नै फैसायाथ' जोब्बाय आखायाव मुलि बायगासेयानो 1000सोल'मोन जेबो जाखायाखै बेखौनो फैसा बख'नो आङो एटिएमआव एफाबाव लायो केस उइड्र आले रोंगोन रोङासो जालांबायलै आले फैसा गबावासो स्लिपल' गबाय सेन्ट्रेल बेंकआव हाबफैदों सेन्ट्रेल बेंकआव एकाउन्ट बानायनांगौ बेनो नै गोजौआव गाखोलांगोन जोङो सेन्ट्रेल बेंक एकाउन्ट गोदान मोनोना मोनारा एकाउन्ट गोदान बानायनांगौलै प्रमानो गैलानो बेनो सेन्ट्रेल बेंक काजलगाव दा प्रमानो गैला गोदान एकाउन्ट बानायगौमोन थांफिननोसै लोगोफोर जोङो थांफिननोसैलै लोगोफोर गैला बे बेंक एकाउन्ट गोदानबो मोनासै काजलगाव अभार ब्रिज सिंजों हाबबाय जोङो सामोखां ओरै बेंटलजों थांफिननायसै दा माथो खालामबावनो उफाय गैया मोनासै मुलियाथ' लाजोब्बाय ओमफ्राय बेंकआबो फैसायानो गवाखै मा जादोंथाय फिसाल'लै काजलगाव बाजारा हटेल बेटेल दंलाबायो नै एसे एनै आयौ आरो मबाइल दखान मा दखाननो क्या 20 थाखा बेनो काजलगाव बाजारा जाय जायफ्रा नुवाखै नायनानै लादो काजलगाव बाजारखौ बैयाव स्टेट बेंक दंमोनलै बेयाव ट्राय नायबावनि लोगोफोर आं भिडिअखौबो बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामदो एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जै बर' हारिनि बेलाय स्टेट बेंक आयौ माथो एफाराब गिदिर बेयाव खनसे ट्राय नायबावनि फैसायानो गवाखै आंनि बेंकआ बैयाव सोरबा माबा मावदों नामा बै जाया ना मोनसेया हा मा होनदों फैसा गैया दा खनसे ट्राय नायबावनायसै लास्ट टाइम जायोना जाया फैसा गयोना गवा ओमफ्राय बिदायसै बाय बाय